अब लामसागो कोक्टिपारानि मांपिओ आं नंनि लगी तंगो राहुल देबबर्मा तिनिनि सालंका 27 नवेम्बर 2025 सालमारि तिनिनि सालमारिओ कायसा टिप्रामथानि बखाक्ति ख्लाइजाखा आगुलि आमचाइनि आष्टबल थों नख्लावो ख्लाइजाकने थां तंगो और वन नोटिस यूनिट हिने कायसा वन नोटिस 15 हिने कायसा स्रामजाखा बा ख्लाइजाखा बुमुं फारजाखा अमा थानाय दगबो अबा हाइचलि तंगो बा अबा थानाय अबा हाइ बुमुंनो तुइ वन नोटिस यूनिट हिने फाटार हास्टेबो ख्लाइका प्रोग्राम तिनि हाय आगुलिनि राजाखर आगुलिओ आष्टबल ग्राउन्ड ख्लाइजाखा कायसा मास गैदरिंग गैदरिंगो लुकुटथमो गोबांमा बरर बोसोक लुकुट सपाइनो हने जों मियाबो जों खोनाका वाइरवाइ जों थाजिंबो खोनाका सीएम एडीसी हापांनि सीएम साका 1 लाख सेपान गोबां बरक दिनै अर लुकुटथमो सपाइनाय हिने खोनाकासों तिरक तिरक बरक फाइ दंगो तिरक तिरक पान्डानिबो खाक थाङै दंगो पान्डा ताकिसान परे सांजानाय जों अर माइकिं खाइ दंगो खोनाका लुकुरक तिप्रासा लुकुरक दिनै जे वन नोटिस यूनिट वन नोटिस नि जे कायसा स्रामजाक मानि आबनो तुइ लुकुरक बोसोक दरति खाटंजाक अबनो तुइ तिप्रासा लुकुरक बबो हाइकाय वन सुकजाक लुकुरकनो खुक्तिबो जों खोनानाय बागै जायतंनाय लुकुरकनोबो जों नायसिंजाक लुकुरक फाइकाय अर जों लुकुरकनो खुक्तिबो सोंनाय ताइ खोनानाय लुकुरक जे दिनै जे अर हाइमानि अदेखाय जों खोनाका सिगां रग थानाय रग बायरे लोंमाने अबा हाइके भिडिअ फातार हास्तानि बर रगनो तुबुबै तिप्रासारनो फुंनान बागै सिमिं अबा हाइरो कायसे कुइसु कग्रक सालाय दंगा सोशल मिडिया रग अबनो तुइनो जों दिनै रुटुकनाय कक्तिपुरा और हाइनाय लुकुरकनो सोंनाय तामनि बागै फाइका ब कगनो तुइ तुबजाखा अबरगनो जों फुंनान बागै रेडी दंगा कक्तिपुरानो मुस्कांगो तुबनानि आव आजिंकाके जों मानकाके सोङै नायनाय हाय अरनि तिप्रामथानि एमएलए रक दंगा अलरेडी भाइ सपाइका एमएलए रंजित सपाइजाक सीएम सपाइजाक एम सुहेल सपाइजाक गोबां मानो अर तिप्रामथानि मिनिस्टार ता मन्त्रि रक सपाइजाक बरनि खुक्तिबो जों सोंनाय मियाव किसा सालकिसा सकां मियाव हाय अर तिप्रामथानि जे अर वेलकाम पोस्टार ता बेनार जाक तमार बेनार रक जाखा बेनार रक तामगै जाखा बेनार बाहायके ख्लाइजाखा बेनार चिनानो हाय बरक अबनो पुलिस नि थानि रिपोर्ट दिबा हाय पुलिस नि थानि केस दिवि रमजाखा ताबुक सगरति मुंसा पार्टी मंकुरै ताबुक सगरति गोबां मा तिर बरक फाइ दंगो जों अबो खोनाका सीएम एडीसी हापांनि सीएम नि खुक्ति जों खोनाका दिनै फुंगो गारि मियावा बुक खायमानि फुंनि बिसिंखौनो इमिडिएटली गारि नष्ट अंखा गारि आन गारि थांमालि हानोबो गोबां मा थाइरगो अबो हाय साजाक दंगो खोनाबो जों मानकाके हादि यांगो सोङै नायनाय तिप्रामथानि मिनिस्टार एम ताइ एमएलए रग फाइजाक दंगो जों बनोते सोङै नायनाय रिपोर्टनि बिसिंथि जों ताकसु जरति हाइ तंमानि नुगै दंगो बा रिपोर्टनि बिसिंथि जों ताकसु जरति मुंसा पार्टी मंकुरै अब हाइनो जों खोनाजाक ताइ नुगजाक सोङै नायनाय किसिसा 1 सेकेन्ड अर सिनि एमएलए सपाइजाक खुलुमका सार जों खोनाका बाक्सा जागाव गारि थाइमालिया मियाव जे बुकिं खाजाक इमिडिएटली ताकसु जरति गारि जों थांमालिया गारि नष्ट अब हाइरो कुनु सपाइजाक बा सपाइ दंगो रक नामानि अमति केबें मुं तिनि फुंगो जों खोनाका जे साबुरुमनि जे ट्रेन फाइ दंमानि अबा आगि जराति फाइ दंमानि किन्तु तिनि लेट के सारक जाका मियाबो जों खबर माका गोबां मा छिनि गेट बर गारि नन नाया एका अमति केबें मुं आसारिना बागे गोबां मा बरक साइतो गुइ दंगो जे और तिनिनि जे थानसानि जे रेली अम ताउंथुन म केबें मुं आसाइथुन अम नायि दंगो एका जे नायने रंग अमति केबें मुं आसारिखाने आं खाख्लायो तबे जेखाने फनो बर गारि नष्ट थाखाय चिनि बर अपन मेनेज खाय तिनिनि थानसानि रेलवे फाइथुन अब जों नाय ताकु जरते लुकुरक कुनु केबें मुं बा हाइ दंगो ताकु जरते अब हाइ बोसोक जरते टारगेट नुमा ताबुक तो केबें मुं तो ताय अबनो कारे नों सामान कारे केबें मुं चिनि थानि फाइसक पायाक तबे लुकुरक फाइ दंगो तरै के माथो बाहाबै दंगो एके काय ताय स्राबसाकनि चिनि माथ कुफलुं थानो चिनि नगराय रबर फाइसक पाइजाक आं खाख्लायो आगिनि जे रेली तिनिनि जे रेली थानसानि म पुरा अबनो क्रस खालाय थांगाने होने आं खाख्लायता दिनै जे वन नोटिस नि राजाखर आगुलिबो सामदाना थांगो तिप्रामथानि बखाक्ति नायगुमा अबनो जे तिप्रासारनो नाम कसार तिनि कायसा कटाल मेसेज रिजागन वन नोटिस नि कटाल खाइ तिनि मेसेज जागन तिप्रासारनो गोटा नोटिस न ताय दिल्लीओबो कटाल खाइ कायसा नोटिस नि मेसेज तिनि थानाय होने आं खाख्लायो आबोनि बागै जों थानसामा तंनाय बुबागारनो लगिरिवै सबाव जों मा बसानाय बुबागारनो लगिरि मानखाखाय जों चिनि मान थाइबा जों किफिलि माननाय चिनि सेफले जागै तंमाने कुसुब जागै तंमाने अ मान थाइरा जों जत्तनो फिरगै माननानै जों खाख्लायो आव हाजे जों खोनाका
mungsa party mungkere khaye mungsa kebe mungkere khaye tabuso jorte aroni lokothoma tubna ni bagai aroni tipra mothani MLA MDC minister mantri bebak no ready tongo tabuk nasingjak welcome khanyani tabuk notice ni already hajas gas kisi jasang sir obo tini ni je live ma jana thangi tongo tipra mothani obono ti busu jorte tipra sar bagai nangmani ingma obono ti tipra sar message na nangnai belai hambai tini सबसे tini tiprasane bagai kahamongnai omo tini history go live mago puilla tini northeast thancha nen unity northeast ni obo kaje rally o rally special tini bubagra tini produk issue manik bahadur boni jin obo initiative najak boni uddug bai bo